इंखंनि जि खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय आरो इंखंनि जि नखर दिनैहाय 19 सेप्तेम्बराव जितु सेलेब्रेसन खालामदों आङो ओरैबायदि गोजोनदों जाय बिथां राजेन बसुमतारी बिथाङा इंखं दिनै सानसेयारि खौरां जितु फोसावनाय बे इन्स्टिटिउसन बे संस्था बेखौ बिथाङा 20 बोसोर तथा 20 years बिथाङा खालामबोबाय। बेजों लोगोसे बिथाङा जुग आरो बोथोरखौ लानानै आरो बिथाङा गावनि रोंगौथिखौ लानानै बिथाङा इंखं टेलिभिजन 5th एनिभार्सारि डेट दिनै बिथांमोनहा खुंदों। बे खुंनायाव जोबोद गाजा गोमजा जादों, आं मोजां मोनदों। आरो बिथांनि बे खुंनायनि जितु ओंथि बियो नङा जे बिथाङा बोसोरनि उनाव बोसोर खुंनायनि बाथ्रा नङा। बे दिनै इंखं टेलिभिजननि गेजेरजों बिथाङा सारा बुहुमाव होननानै बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा। जोंनि जितु बिटिसि, आसाम, इन्डिया जिखुनु लेंगुवेजाव बिथांनि दिनै निउसआ बिथांनि दिनै इंखंआ टेलिभिजना कभार खालामो। बियो जाथि थांनाय थैनाय आरो खौरां राजनितिकल' नङा। बिथांनि बे प्रकाशना, बिथांनि बे दिहुननाया, बिथांनि बे फोसावनाया जोंनि इयुन जोलैनि जितु फैगौ जेनेरेसननि रोंनाय फोरोंनाय गासै बिथिङाव बिथाङा इंखं टेलिभिजननि गेजेरजों जेरैबादि उत्साह होदों, प्रेरणा खालामदों, बिथाङा जेरैबादि इनकारेज खालामदों, बिथांखौ जों दिनै बाख्नायनांगोन। आरो बिथाङा दिनै जोंखौबो आलासि हिसाबै लेंहरदों। जों नगण्य मानसिब्लाबो बिथांनि सेलेब्रेसनाव फैनानै जों ओरैबायदि मोजां मोनदों। विभिन्न साइडनिफ्राय जोंनि निउस, बे निउसआ मा जिनिस बेखौ हारि माहारिनि गेजेराव बेसो मोनसे गावखौल' फोथांनाय नङा। निउसनि गेजेरजों राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि आरो जोंनि मुलुग शान्तिनि पिस अफ वर्ल्ड बिनि थाखाय दिनै बिथाङा खामानि मावदों। बेखायनो जों बयबो बिथांखौ फरायसंनो मोनगोन। आं दिनैनि सेलेब्रेसन जितु 5th इंखं टेलिभिजन इउनिभार्सेल डे बेवहाय आं फैनो मोननानै जोबोद गोजोनदों। आरो बिथाङा बेल' नङा, बिनि सिगां बिथाङा इंखंखौ दैलि खौरां महरै आरो खौरां फोसावनाय मिडिया हिसाबै बिथाङा थांनाय 20 बोसोर सिगांनिफ्राय लांबाय थादों आरो बिथांखौ दिनै मिथिहोया। बेखायनो जों जेरावखि थाया मानो बर' माहारिनि गेजेराव बिथांखौ सहाय खालामनांगोन, बिथांखौ मदद खालामनांगोन। बेखायनो जों दिनै नैबे दिनैनि 20 बोसोर इंखं परियाल राजेन बसुमतारीनि नाजानायाव गोबां नखरफोर जितु टेकनिशियान, मिडिया, रिपर्टार आरो गासै रोंगौथि बिफाननि रिडार्स, राइटार्स थांनानै दङ। बिथांमोननि थाखाय बिथांखौ जों रोजा रोजा साबायखर होयो। ओंखायनो दिनैनि जाफुंसारनायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों जे दिनैनि इंखंनि जितु सेलेब्रेसन बे ग्रेन्ड साक्सेस, भेरि ग्रेट साक्सेस। आरो बियो अराय भबिष्यत रिंखांबाय थाथों, मुलुगाव गोसारथों आरो बेबादिनो बयनिबो अनसायनाय मोनथों बेखौनो कामना खालामनानै बिथां नखरनि आङो इयुनाव जौगानाय कामना खालामनाय आंनि दिनैनि फंनैसो बुंनायखौ गोजोनथों।